दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला एबसु आरो लोगोसे जोंहा बेंटल कलेज जथाय लोगो नांनानै बेंटलनि नैबे गेवलां फोथाराव मुलुगनां आइजो सान जोङो खुंदों आरो बे मुलुगनां आइजो सानखौ खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जे बर' हारिनि आइजोफोरखौ विश्व दरबाराव बा भारत माने नेशनेल लेभेलाव बा जोंनि ओनसोलाव जुदि जों जौगाहोनांगौब्ला बा आइजोफोरनि थांना थानायनि जिखिनि जिउनि मानदान्दा बेखौ जों जुदि गोजौआव लांनांगौब्ला सोलोंथाइ बिथिङावनो होन रांखावरि खामायनाय बा थांना थानायनि बेलायावनो होन बा देहायारि बिथिंखौ जोथोन लानायनि बेलायावनो होन आरो फारसेथिं समाजाव सोलिनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय दायनि फोथायनाय दासिमबो समाजाव माने बे जौ जुवानि थासारिया सोलिनानै दङ दा बेखौ समाजखौ जों जुदि थिग खालामनांगौब्ला समाजखौ जों परिबर्तन खालामनांगौब्ला ससियेल चेन्जार हिसाबै ससियेल इन्जिनियार हिसाबै जोंनि आइजोफोरानो सिगाङावबो बिफाव लाबोदों आरो बर' आइजोफोरा थांनाय गोलाव समाव सोमावसारनायनि समाव गायदे हेलेनानि बाथ्रायानो बुं बा ब्रिटिश बा नोङो राजानि सासननि समाव जायफोर जोंनि आइजो दैदेनगिरि जायफोर आइजोनि जायफोर नेतृत्व होग्रा दङमोन लोगोसे बिरगोस्रि बा थेंफाख्रिनि बाथ्रायानो बुं गोलाव समाव बर' आइजोफोरा मालाबाबो जिरायनानै थायाखै समाज आरो हारि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो बे लिडारशिपखौ लाबोदों दा बेखायनो दिनै एकर्ड जानायनि उनावबो जोङो नुदों जे जोंनि गोबां ओनसोलाव बर' आइजोफ्रा दिनै गोग्लैसोनानै दङ दा जिहेतु जोङो मोनसे पिस एकर्ड खालामबाय सान्ति सुक्ति जाबाय आरो बिनि उनाव जोङो दायो समाजखौ जोङो मजबुत खालामनांगौ हारिखौ जों गेरेमसा खालामनांगौ बड'फानि मोन्थोरजों बर' हारिखौ जों दानांगौ आदर्श आरो खान्थिखौ जोङो जेरैबायदि माने समाजाव जोङो सोनानै होनांगौ बिनि थाखाय बर' आइजोफोरा जुदि जौगायाब्ला बर' आइजोफोरखौ जोङो जुदि जौगानायनि लामायाव लाङाब्ला मोनसे समाजाव हारिनियाव बेनि आधा जनसंख्यानो आइजो बा जोंनि बिमा जोंनि आब' बा जोंनि बिनानावमोना थायो दा बेखायनो बिथांमोनखौ सिगाङाव लांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बड' उइमेन कअर्डिनेसन कमिटि जों बानायदों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो थागोन दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन क्वालिटि इडुकेसन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेबायदि गोबां हाबाफारि जों फोसावदों आरो बे मिशनफोरखौ आबुङै रोखायै बर' हारिनि जौगानायनि थाखाय जाफुंसार होनांगौब्ला जोङो आइजोफोरनि जि रल आइजोफोरनि जि रेसपन्सिबिलिटि आइजोफोरनि जि हाबा मावनाय बेखौ गारनानै मालाबाबो जाफुंसारनाय नङा जायखिजाया देश बा हारियानो जाया मानो आइजोफोरखौ गारनानै मालाबाबो बे आबुङै जौगाया दा बेखायनो बर' आइजोफोरनियाव जि गोहो दङ सक्ति दङ बेखौ जोङो गियार आप खालामनांगोन बिथांमोननि सान्थौ सानस्रिनि गेजेरजों बर' आइजोनि थांना थानायखौ जोङो सिकिउर खालामनांगोन जोंनि लाइमोन एबा माने हिन्जावसाफोरा बबावबा फरायनो थांनानै बा जोंनि जायगायावनो जाहाथे बिसोरो माने गाज्रि ट्रिटमेन्ट मोननाङा बा बिथांमोनखौ जाहाथे सोरबा माने इनसिकिउरिटियाव खोख्लैया बे गासैबो बिथिंखौ सरजाबनानै हारियाव दिनै माने गाननाय जोमनायनिफ्राय लानानै दिनै जानाय लोंनायनिफ्राय लानानै रंजानायनिफ्राय लानानै माखासे एक्सेसिभ एनभायरनमेन्ट फैनो नागिरदों जायफोरो हारिनि मोनसे खहा खालामनो नागिरनाय बा हारियाव मोनसे माने अभार एक्सेसिभ मडार्निटिनि मोनसे ट्रेन्ड फैनो नागिरदों दा बेखायनो दानाय लुनाय मोसानाय मेथाइ खननाय गाननाय जोमनाय माने हारिमु रैखाथिजों लोगोसे समाजखौ गोग्गो खालामनो थाखाय समाजखौ जोङो गेबें खालामनो थाखाय सोलोंथाइखौ लानानै रांखान्थि बिथिङाव जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जोंनि माने जिखिनि जोंहा आइजोफोरनि जिखिनि माने कअपारेटिभ अर्गेनाइजेसनफोर दङ बेफोरखौ जोङो मजबुतै सरकारनि आसनिफोरखौ बिथांमोननो बुजायनायजों लोगोसे जौगामाननि माने माखासे कअपारेटिभ स्मल स्केल इन्डास्ट्रि बिजनेस बा माने फार्मिं बा आबादारि बिथिङाव बिथांमोननो जोङो मोजाङै ट्रेनिं आरो मोजां फेसिलिटि होनायजों जों जौगाहोनायनि थाखाय जों बाथ्रा सानदों आरो बेखौ मावनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आइजोफोरनि सांग्रांथिनि बागै आइजोफोरखौ मोनसे रिभलिउसनार माने नोङो लाबोनानै आइजोफोरनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय लाबोनानै जाहाथे जों गोजौआव लांनो हायो बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों बेयाव बाथ्रा सावरायगोन जानो गोनां बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबायदि बाहागो लागोन बा रायजो राजाखौ मा खावलायगोन बिसायख'थिखौ राजखान्थि हान्जाफोरा गेलेयो आरो दिनै बेयाव नेशनेल पार्टि बेयाव आन्सलिक दल जायफोर रिजनेल पार्टि बेयाव बिजेपि कंग्रेसनि बाथ्रायानो होन बा जोंनि जायगायाव UPPL BPF बा GSP दङ बा गुबुन गुबुन दिनै गोदान गोदान आन्सलिक माने हान्जाफोर दादों बिथांमोना राजनितिक भाबै गावबा गावनि मोन्थोरजों गावबा गावनि कमिटमेन्ट बा मेनिफेस्ट'नि गेजेरजों इलेक्सनखौ गेलेगोन दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु नन पलिटिकेल पार्टि जोङो स्टुडेन्ट आरो जातीय आफाद दा बेखायनो
एबसुआ डाइरेक्टलि पलिटिकेल बिदि थोंजोङै जोङो माने माब्लाबा जोङो रल लाबोदों माब्लाबा जों रल लायाखै आरो रल लानायनि आन्दोआव माबा नङा माबा हारिनि सार्थ दङ दा बेखायनो जेलानो सोमावसारनायनि समाव हारियाव पलिटिकेलि रल लानांगौ होननानै माने आपिल फैदों जों रल लाबोदों नैबे बिधान सभानि बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेल' सिंगोल अबजेक्टिभ आरो एजेन्डाखौ जों नुदों बे जाबाय बिटिआर एकर्डनि जिखिनि दफा दङ बे दफाखौ जोङो मोगथाङाव 100% जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला मावफुंनांगौब्ला जोंनि जिखिनि आधा माने एकर्डआ इमप्लिमेन्ट जाबाय आरो आधाया दिनै माने जोंनि मोखाङाव गसंनानै दङ दा बेखायनो जायफोर पलिटिकेल माने जिफोर रल बा पलिटिकेल डिसिसननि प्रयजन जायो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि इस्यु भारत सरकारजों बा होम मिनिस्ट्रिजों बेखौ जों रायलायबाय थादों बे मेटारखौ जोङो पलिटिकेलि बारहोनांगोन बा जोंहा एरिया एक्सटेनसन माने गामि सोसननाय बा गहपुरनि सिमलुगुरिसिम गामि सोसननाय बे मोनसे पलिटिकेल माने इस्यु आरो बेखौ थ्र' पलिटिकेलिसो जों रिजल्भ खालामनो हागोन आरो बेबायदिनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गुबुन गुबुन जिखिनि दङ मेजर इस्युसफोर बेखौ जोङो जुदि मोगथाङाव जाफुंनांगौब्ला जोंनो एकर्डनि स्पिरिटआव एकर्डनि सार्थआव खामानि मावग्रा जोंनो एमएलए नांगोन आरो एमएलए नांगोनब्ला जोङो राइट पार्सनखौ राइट मानसिखौ जोङो दैथायहरनांगोन दा बेखायनो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै खामानि मावबाय थादों दा बेखायनो जों सानो जे राइट बेक्तिनो जोङो जाहाथे भट होनानै बिथांमोनखौ देरहाहोयो आरो बे बिथिङाव फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनो भट होनांगौ जोङो स्पस्तयै जोङो बेखेवनानै बुंगोन आरो जोङो गोबां वेल विजार सिनियर मानसिफोरजों जों रायलायबाय थादों दा बेखायनो भेरि सुन दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बिसायख'थिनि सायाव जोङो थोंजोङै आरो खेंसालियायै जोङो मा रल मा बिफाव लागोन जिहेतु जों नन पलिटिकेल पार्टि बेखायनो जोंनि रला मा जागोन बिनि सायाव जों स्पस्त खालामगोन आरो बे बाथ्राखौ जोङो क्लियार खालामगोन बाथ्राया बेनो जे जोंनो मोजां एमएलए नांगोन आरो एमएलएआ जाहाथे एकर्डनि स्पिरिटआव बाथ्रा बुङो आरो बिनि जि थार ओंथियाव जों बेखौ मावफुंनांगौब्ला बेबायदि बेक्तिखौ जोङो दैथायहरनांगोन गोजोन्थों